jotona hambai tini joraka hamani mamani bagai जों तो साइमानो जों अरो जों 8 जन लिडार जोंनि अरो आईपीएफ दिनै दिल्लीयाव फायजाक जोंनि अमन मिशन जों दिनै जोंनि होम मिनिस्टार ब्रह्मगोनां अमित शाह बय जों मालायखा जों गोबां मा बय कक सालायखा प्राय 20 मिनिट थाइबा जों समय रखा जों बर बेलाय हामबाय मारावो जों तुइदुलखा जोंनि ब्रह्मं एमपी बिश्वजित दैमारी बचन तुइदुलखा Jadi orang yang sekarang musuhgo, yang benar pilih awang kok saka. Searching ultimate goal, ini tunggu je, cuma schedule area nanti ini, edisi area nanti ini, yang tipelan chanu, surprise stage chanu, और जो मनो साका, किंतु जों तब खाना सेबी बिल पासंगा, बोर्ड लोकसभा तो राज्यसभा को ने कैप्स नंतु ये बिल पासंगा, अब जों वेलकम खायो, किंतु जों मनो साका, जों surprise stage रेडी जों तिब्रलान रॉय रोडी ते जों सीएबी चालू खाइदि हाय अंगलाय नोंरो सीएबी चालू ता खाइदि ते बरस साका सीएबी चालू खाइ खांगाय तिनि ताबक तमनि 30% 30% ते बु थाङै जों दलागलाय 20% ते 10% जों थानाय अबन जोंनि क्रिमानि आवन बयनो जों बारबार मा सागो जों शेड्यूल एरिया एडिशनल जों सेपरेट स्टेट बा तिब्रलान खाइरिसिदि अ जों बनो साका जों बरबां जों साइमानो जों ताबो नुखा जे इंडिया को तब निनी पार्लियामेंट पास लाइके बिल पास लाइके बहुत राज्यसभा लोकसभा और जे कोनो खलायना करिखा आवन बगै आं अबन कोइनाय तिनि बरन नबन कोइनाय स्पेशली तिनि तिब्रा सारन जों कोइनाय जों गोबां मा दाबिस खलायलायगै जों तब जों सानमानि जों तिब्रालन सानमानि और फाइबे सिदि जत जों बादि जों थामजके कक सालायनाय थामजके यापरि थांजके जों हिंगायनाय जोंनि कोनो तै लामा करिखा जों तिब्रा जन सेब्रे स्टेट खनाय हांख्लाय पुनः राज्य खाइले हेंखाय जोंनि एडिसिना जोंनि भबिष्यत जोंनि थेनांगो जों तैबो कमानाय जों तैबो कमरनाय जों अब गाहामखौ साइमाखा बोरैबा आं कइनाय जों अधिक क्षमता हायरक होयागै निनताव एनआरसी हायरक होयागै अब टेम्परारि मेजारसी जों नुखाताबो तिनि एनआरसी बुता कोनो लाभ करिखा सीएबी चालং थमनि परेगो एनआरसी नि कोनो मिनिं करै आवगै जों फाइदिताबो तनो मा सानाय जों कक थामसा याप्रि थामसाखौ जों मा हिंलायनाय आं जत्तनो कइनाय तिनि तिब्रानि जिगन पात्रनो कइनाय नरो कोनो तै तावानचक सिदि फारिजत्तर जों बाक्सा खलायै कायसा भॉइस खलायनायजों जों तिब्रालाइन न तयै जों एडिस एरिया न कताल राज्य खलायना बागै जों तैबो खरां कतरखौ जों साननाय जों तैबो जों अमित शाह साइड हखा बचों बायतैबो कफ खलायनाय तै 15 निमिसिङाव विदिन 15 days बसाबो जों न रिंनाय तै तिनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायमानि जों तिनि मेमोरेन्डाम अमर जों रेखा तिनि एक नम्बर दाबि तिब्रालाइन ते सेकेंड सीएबी न जों कोनो दिन जों वेलकम खालाया बनो बाद मा खालायनाय ते गोबां मा कक साका जों बन ते डाइरेक्ट बो साका हादर तिन तिबा राज्यो नों साइमानो तिन अलरेडी ओवर पपुलेशन थांका जों अबो खाना खति राज्योको तिनि सिसन बेलाय हामिया बासा दलसा हांख्लाय बाजि सौलायो तंथलायो मांखो चलायो मसालायो जोंखौ दुखावो जों बुंथाय बारति बासा रंखाय जों जत्तनो बखा खामजाक जों दखन दुख नांजाक साइड बाय साइड ते कायसा तुइ पानि फाइ रंख्लाय बरके बाजि कगो मने ने रसालायो हाय तंथलायो व्हाट इज डिफरेंट अबन जों बर साइखा रखा नों नायना हति राज्यको अब हाय गय तंगो ते चिनि बरन गोबां बर खारासिन खाइ तंगो तिनि बाजार थानाय रगनो स्कुल थानाय रगनो अफिस थानाय रगनो बर ता आ कय तंगो अब जों बर साखा मन मन गाहाम खनायदि तिबार सिसन तैबो हामयांनाय जदि सिताबो कमाखे जदि सिसन जलाय जंखाय जों ते तिब्रागो तै शान्ति खरिनाय आबगै हेज होम मिनिस्टार नमर खेल मा खायनाय अकर जों साखा बोरै आं लास्ट अबल कइनाय तिन जत्तो ताखौ बुखुर नबनो कइनाय तिन तिब्रा सारगनो नकटेन कोनो तावानचक सिदि एकमात्र तिनि अमन लामा तिनि थिनांनि बागै तिनि पार्मानेंट सल्युशन ने बागै जों ताबो तिनि एडिसि एरिया न शेड्यूल एरिया न जों ताबो कताल राज्य फ्लाइगे जों तिब्रालन सानना बागै जत्तोनो याप्रे बाक्सा हिंनायना बागै आं जत्तोनो कयै आं खुलुबै कक साबो हामबाय